इसुमोन किन्तु फादारनि थांखिया मामोन आं इखौ मिथियामोन किन्तु बिथाङा बुंदोंमोन जे सासे डक्टर बा गिदिर अफिसार जानांगौ बिनि उनाव बिथाङा आंखौ 2008 आव आङो साइन्सआव पास जादों जानानै फैसानि आंखालनि थाखाय आङो मेडिकेल लाइनाव फरायनो हायासै बिनि उनाव आङो साख्रि नागिरनायसै स' आङो डिफेन्सआव जइन जानायसै इन्डियान नेभि डिफेन्स माने मिथिगोना आर्म फोर्सेस आर्मी नेभि एयार फोर्स दिस इज कल्ड आर्म फोर्सेस स' आङो इन्डियान नेभियाव जइन जानायसै एट द फार्स्ट एटेम्प्ट माने रिटेन एग्जाम जादोंमोन बेयाव आङो उथ्रिनानैसै एग्जामाव पास जानायसै बिनि उनाव आं साननायसै फादारनि साननाय बा थांखिखौ कन्टिनिउ खालामनो थाखाय बिनि उनाव आङो आंनि फरायनायखौ फोजोबासै आङो साख्रि जइन जानानै डिग्री बा ग्रेजुएशन कमप्लिट खालामनायसै इक'नमिक्सआव बिनि उनाव एमए खौबो खालामनायसै इक'नमिक्सआव सार्भिसआव बायदिसिना इश्यूज चेलेन्जेस हार्डशिप लाइफ सिबाव थाङोमोन खागोर गेजेराव लैथो सेर सेर फरेन कान्ट्रिसआव थांदोंमोन मालदीव्स श्रीलंका सिंगापुर साउथ कोरिया आफ्रिकान कान्ट्रिज आमेरिका फ्रान्स रासिया जोंनि ट्रेनिंआ फरेन नेभिसजों जायोमोन बेफोराव बाहागो लानानै बिसोरनि एक्सपिरियेन्स डाइभार्स फिल्डआव प्लेटफर्माव खामानि मावनानै एक्सपिरियेन्स गेन जानायसै बिनि उनाव यूपी बिहार बा हिन्दी भाषी मानसिफोरा बिराद फरायबाय थायो अनलि यूपीएससी आईपीएस नि सिबां नुयो बिसोर फरायबाय थानायखाय आंबो साननायसै वाइ शुड नट आई ट्राई ओमफ्राय आंबो ट्राई खालामनायसै जे आंबो मोनसे स्टेप लानोसै ओमफ्राय लासै लासैनो आंबो एनसीईआरटी बुक्स सेकेन्ड हेन्ड बुक्स लाइब्रेरिनिफ्राय बायोमोन बा मार्केटनिफ्राय बायनानै फरायोमोन बिनि उनाव आं ट्रान्सफार थांबा बिखौ सेल आउट खालामोन फाननानै एगेन ट्रान्सफार थाङोमोन बिनि उनाव लासै लासैनो आङो आंनि कालेक्शन अफ बुक्सखौ इनक्रिज खालामनायसै बुक्स रिसोर्सआ जानायसै बिनि उनाव आई कन्टिनिउड माई स्टाडि बिनि उनाव बिफोर रिटायारमेन्ट आं 2023 आव रिटायार जायो रिटायारमेन्टनि आगोलनि 2 इयार्स आगोलनो आङो फरायखाबाय दंमोन बिनि उनाव आङो अनलाइन कर्सबो लादों गुवाहाटीयाव बिनि उनाव रिटायार जाना फैनाय बोसोरसे आं सम मोन्दोंमोन बे बोसोरसे समाव आङो बिराद डेडिकेसन स्मार्ट वर्क हार्ड वर्क सोलिया दे दिनैनि जुगाव स्मार्ट वर्क नांगौ स्मार्ट यू हेव टू स्मार्ट टेक्निकल जानांगौ कनसेप्चुअल क्लियर जानांगौ स' बि एग्जामनि प्रसेसा जाबाय लेन्थि प्रसेस बोसोरसे नांगौ एपीएससी होनना बुङो बेयाव बोसोरसेनि जार्नि जेरै फार्स्ट जायो प्रिलिम्स एग्जाम प्रिलिम्सआ जाबाय 400 मार्क्सनि GS1 200 GS2 200 बेखौ पास जानायनि उनाव 1500 नि मार्क्सनि एग्जाम जायो 1500 1500 मार्क्सखौ लिरनांगौ 6टा पेपर जायो 6टा सब्जेक्ट 1 सब्जेक्टआ जाबाय 250 मार्क्स 3 आवार्स मोनो 20 क्वेश्चन थायो 15 मार्क्स 10टा क्वेश्चन 10 मार्क्स 10टा क्वेश्चन टोटल 250 1500 जाबाय बिनि उनाव बेखौ क्वालिफाइ जाबा देन अरेल भाइभा होनना बुङो बेयाव 180 स' टोटेल 2080 मार्क्स बे एग्जामाव क्वालिफाइ जानो थाखाय जोबोर डेडिकेसन आरो खस्थ' खालामनो गोनां जायो बे समाव आङो प्रिलिम्सनि थाखाय 3 आवार्स बा 4 आवार्स फरायजादों रेगुलारलि कन्टिनिउ बिनि उनाव मेन्सनि थाखाय 1500 एग्जामनि थाखाय आं गुवाहाटीयाव थाहैदोंमोन 6 मान्थ बेयाव आङो फुंनि 3 o'clock 3टा उठिना फरायोमोन
3टानिफ्राय 6 o'clock बिनि उनाव आङो मर्निं वाक बेरायनो थाङोमोन फ्रेश एयार लानो मर्निं वाक खालामना फैनानै एगेन आं मा खालामो वार्म अप पुश अप सिट अप फिजिकल एक्सारसाइज इनि उनाव लासैनो मेडिटेशन आं मा फरायदोंमोन जा फरायदोंमोन 3 o'clock निफ्राय 6 o'clock बेखौ आङो रिभाइज रिकल खालामोमोन माइन्डआवनो बिनि उनाव 8 o'clock to 9 o'clock आं ब्रेकफास्ट ओंखाम जायो जानानै 9 o'clock निफ्राय up to 12 o'clock आरो फरायगोन एगेन फरायनाय बिनि उनाव आं ओंखाम सङोमोन ओंखाम मा सङोमोन खिचिरि संना जायोमोन एभरिडे खिचिरि बहायखाबाय फरायखाबाय मबाइलजों नायनानै फरायोमोन खोमायाव लिरलायोमोन माने खिचिरि संनाय समावनो बिदि फराय बिनि उनाव ओंखाम जाखांना एसे उन्दुनो ओंखारो रेस्ट बिनि उनाव 1 hour आङो ओरैनो गोलाव जायोमोन उन्दुनानै सिमां नुयोमोन लिरनायखौ सिमाङावनो लिरबाय थायोमोन आं सिमाङावनो एन्सार लिरोमोन बिदिनो 1 hour रेस्ट लानानै आं फरायोमोन up to 6 o'clock एगेन बिनि उनाव आङो बेलासे ओंखारलाङोमोन बाहेरायाव ओंखारनानै मोटिभेशनल सं स्पिरिचुअल सं खोनासङोमोन मटिभेटेड जानांगौ डे लं फरायबा मेङोमोन मेन्टेलाबो रेस्ट नांगौ बेनि थाखाय आं बाहेरायाव थाङोमोन साहा लोंनो बे समावबो आङो फरायोमोन मबाइलजोंनो स' बेबायदि जार्निमोन आंनि माने आरोथ' आलादा हादसा जादोंमोन प्रिलिम्सनि टाइमाव प्रिलिम्स समाव जोंहा निजा बाजैया माने एक्सपायार जादोंमोन थैदोंमोन बे समावबो मेन्टेलि एसे इसु जादोंमोन फाइनान्सियेल इसु मेन्टेल इसु बिनि उनाव मेथ्सनि समाव आंनि मादारा बेमारमोन लोमजानाय जादोंमोन बिनि उनाव इन्टारभिउनि समाव अरेलाव आंनि निजा बायनाय जोंहा बिनानावनि हाजबेन्ड बेबो एक्सपायार जायो इन्टारभिउनि समाव अरेलनि समाव बिदिनो बायदिसिना दाबो आंनि फिसाजो सानैया लोमजानाय बेमार जाना दं आरो आंनि बिदा सासे गुवाहाटीयाव उदैनि प्रब्लेम दङ बिखौ अपारेशनाव गुवाहाटी दं थ' प्रब्लेमा हमेशा यु विल फेस प्रब्लेमा थांनानै प्रब्लेम विल काम यु हेन्ड टु हेन्ड नोंनि आखाइनि लोगोनो प्रब्लेम ये प्रब्लेम दा प्रब्लेम दं प्रब्लेम देयर इज नो एन्ड टु प्रब्लेम थ' बिखौ यु निड टु स्टे कम्पस्ट माने बेलेन्स थानांगोन गौतम बुद्धआ बुंलांदोंमोन जे जोङो मिडिल पार्ट नागिरनांगौ गेजेरनि लामा एक्सट्रिम हेप्पिबो जानाङा बा ल'बो जानाङा माने दुखुबो जानाङा गेजेरावनो थानांगौ दुखुआथ' फैगोन सोरबा थैगोन सोरबा जोनोम जागोन बायदिसिना प्रब्लेम खिन्थु जों बिखौ साननानै जोङो लुज जानाङा जों कारेज जानांगौ साहस जानांगौ स्ट्रं जानांगौ स' बे जाबाय आंनि पार्सनेल बाथ्रा बुंबाय खिन्थु जोंनि फरायसुलिफोरा स्टुडेन्ट माहारि नोंसोरो नाजानांगौ जोंनि बर'नि रिप्रेजेन्टेसन दाबो खम दं APSC एग्जामाव गासैबो फैनांगौ हेफाजाब बा एपियार जानांगौ एग्जामनि थाखाय बोसोरसे बा बोसोरनै फरायबा बे एग्जामनि थाखाय एलिजिबल अनलि सिम्पल ग्रेजुएसन नांगौ नर्मेल ग्रेजुएसन ना साइन्स ना बिटेक जेबो नाङा अनलि BA पास जाबानो एग्जामनि थाखाय फरायनो हायो प्रिपेयार खालामनो हायो बोसोरसे फरायबा माने बिराद बेनिफिशियेल नों एग्जामाव पास जायाबाबो बेलेग खामानि फरायनाया एडुकेसन मोनसे सम्पद रिसोर्स बा मोनसे एसेट प्रपार्टि फिउचाराव खामानि होयो नों बिदि फरायना जुदि साक्सेस जायाबो जोङो साक्सेसखौल'सो आसा खालामो साक्सेसआ मा फेलियराबोथ' मोनसे बिनिनो पार्ट साक्सेसआ
फेलियरा जाबाय हेड एंड टेल बेबो so we should not think about failure we should not fear about failure we should try again and again you should not become failure of the captain but we should become captain of the failure जोङो failure नि captain जानाङा जों success नि captain जानांगो failure खौ माबायदि solution होनो इखो बिनि captain जानांगो बायदिसिना new technology digital life बे समाव दा गासैबो entertainment माने इयाव attraction जायो social media तो बेफोरबायदि माने time consuming मेडियायाव प्लेटफर्माव टाइम इनभेस्ट खालामबा फरायनायनि बा सोलोंनायनि लामाया एसे ऑब्स्टेकल जायो नांथाना थायो बिनि थाखाय जोङो बिनिफ्राय गोजान थानांगौ एसे ससियेल मिडिया यस नंगौ ससियेल मिडिया मोनसे पार्ट एंड पार्सल ऑफ योर लाइफ ससियेल मिडियाखौ नांगौ फॉर योर कन्स्ट्राक्टिव पजिटिव माबानि थाखाय इउजनि थाखाय बेनिफिटनि थाखाय किन्तु बे नङा जे नोङो ससियेल मिडिया बा मबाइलावनो हाबना थागोन बिदिबाथाय you are hampering your personal